जों दतमा ज्ञानदाय आरो आलारि सोरांनि मोसाखावरिफोरखौ जों बेवहाय लानानै फैनायनि गुबै थांखिया बेनोदि दिनै 15 आगस्ट भारत उदांस्रि सान 76 बेखौ फालिनाय जादों। दा ओमफ्राय आं दिन्थिनि बिनानावमोनहानि माखासे पदक्षेप जादों ओरैबो गासैबो पदक्षेप जानाया सैथो। दा बिसोरखौ माने बेवहाय लाबोनानै जों दिन्थिफैनायनि गुबै थांखिया गोसो सिङाव जोंनि सानखांनाया बेनोदि जोङो माने खाथियावनो फैखानाय सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजियाव जोङो मोसाफैनो मोनसे खाबु मोननानै दा जोङो बे सुबिदाखौ लानानै जों बेवहाय बिसोरखौ दान्दिसे दिन्थिफैदों। मानोना जाय मुंख्लंफोर जोहोलाव आरो जोहोलावजो बिथांमोनहाबो उदांस्रिनि थाखाय जुजिनाय साफा साफा गेदेमा बिर जोहोलाव जोहोलावजोफोर जाय मुंख्लं जानांदों जोंनि थाखायनो जोंनि हादरनि थाखायनो दिनै बिथांमोनखौ मान होनानै दोननाय खाम्फा बिथांमोनखौ मान होनानै दोननाय जे मुसुखा बिथांमोनखौ जाहाथे जोङो जोंनि मोसाखावरि जोंनि ओरै सेंग्रासाफोरनो जोङो दिन्थिनो हायोबा जाहाथे बिथांमोनहाबो माने बिर जोहोलावजो आखुआ बिथांमोननि गेजेरावबो जाहाथे सृष्टि जायो ओंखारबोथों जाहाथे बिसोरबो आरो हारिनि थाखाय हादरनि थाखाय जौगानायनि थाखाय जाहाथे माबा मोनसेबाबो मावनो सिगांबोथों। जोङो रावजोंबो बे समाव जोङो सिखा रुवाजों बा सिलाय बारुदजों जुजिनांगौनि खोथा गैया। दा बे समाव जों जुजिनांगौब्ला माजों जुजिनांगौ ना कलमजों मेलेमनि गोहोजों जोङो बे समाव जुजिनांगोन दावगानांगोन ना जोंनि थार दा बे समाव जुजिनांनाया बेनो जोङो जाय मुंख्लंफ्रा बेफोरजों जोंखौ जौगानो खाबु होनो थाखायनो बिथांमोनहा गेदेमामोनहा मुंख्लं जानांदों। बिथांमोनहा गावनि आगोमा जिउखौ बाउसोमदों मानि थाखाय जोंखौ माने बेबायदि उदाङै सोलोंथाइ मोनहोनो उदाङै जोंनि राव हारिमु थुनलाइखौ सिबिनो मोनहोनो थाखायनो बिथांमोनहा जोंनि थाखाय गावसिनि आगोमा जिउखौ बाउसोमलांदों जेलाना दा बिथांमोननि जोंनि थाखाय मावलांनाय साननाय हनाय जों बेखौ दिनै मिथिनो हानांगोन। बिथांमोनहा दिनै मानि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमदों बेनो जाहैबाय जोंखौ बिथांमोनहा सुबिदा होनो थाखाय राव हारिमु थुनलाइ गासैजोंबो जोङो गावनि गोहो बोलो मोनदांनानै बे समाव बयजोंबो जुजिनो हाथों बेबादि मोनसे सिमांजोंनो जोंनो आलादा रायजो सोरजिनो आरो जेला जों दा बेखौनो मोनदांनांगोन जोंबो साफ्रोमबो गावनिनो राव थुनलाइ हारिमु सिबिनानै जोङो बे मुलुगाव बयजोंबो जुजिनो हानाय आरो जौगासार गेदेमा बर' हारिनि साफ्रोमबो जाहाथे बिर जोहोलावजो जोंनि गेजेराव आरोबाव उजिबावथों कलमनि जे दावहा आरो राव बर' रायलायनाय थुनलाइ सिबिनायाव जोङो जाहाथे आरोबाव आवगायनो हायो बेनो जोंनि दा बे जुगनि बेनो दा जोंनि थाखाय मोनसे जुद्ध ना चेलेन्जिं मुगा बियो। जोङो गोदोनि बिर जोहोलावजोफोरबायदि हाथियार हमनानै जों दावहा नांनानै मुंख्लं जानांगौनि गोनांथि गैला। दा जोंनो मुंख्लंफोरानो बेफोरबायदि खामानिखौ जोंनो मावनानै होलांखाबाय अब्ला जों दा माजों जुजिनांगौ खालि कलम राव थुनलाइ हारिमु जों बेफोरखौ सिबिनायजोंनो जोङो जौगानो हायो जुजिनो हायो गुबुन हारिजों बेखौनो जों दा मोनदांनांगोन। बिनानावखौ एसे दिन्थि बेरायफैनानै गोसोफ्राव माबायदि मोन्दों एसे सों आनै माबायदि मोन्दों बेरायनो मोननानै मानो खारखो गोजोननाय मोनदों मोनाखै खोन्थालाय मोजां मोनदों। नों गिबिसिन सिगां समाव नुफेरदोंना नुफेराखैमोन नुफेराखै ओरैलाय नुफेराखै दे उर्मिलायालाय नुफेराखै ओमफ्राय जुजिगोन नोंसोरो अब्ला माजों जुजिगोन बेनो जाहैबाय नोंसोरो गावनि हारिमुखौ सिनायथि होनायजों गावनि मेलेमखौ बाहायनानै सोलोंथाइनि बिथिंजों नोंसोर दावगागोन। दा गोदोनि गायदे हेलेनामोन बादि नोंसोर दा आखायाव थुंग्रि लानानै जुजिनांला ना कलम लानानै जुजिगोन नोंसोर दा बेजोंनो नोंसोरो दा गुबुनजों जुजिनो हागोन बेनो दा आरोखि बेखौनो जोंनि मुंख्लंफोरा नोंसोरनि थाखाय आगोमा जिउखौ बाउसोमलांनांदोंमोन दा बेनो आरोखि ओंखायनो जों नोंसोरखौ जाहाथे बे जुगाव गावनि राव गावनि हारिमु सिनायथि होनानै जाहाथे जुजिनानै गुबुन हारिफोरबादि थांनानै थानो हायो जौगानो हायो बेखायनो जों दिन्थिफैदों। गासिबो बाहाय नुनाय गासिबो जोहोलावजोफ्रा
बा जोहोलावफोरा गासिबो बर' सुबुं दै गुबुन हारिनि रावबो गैया बिसोरो गासिबो जोंनि बर' सुबुंजोब बाहाय